दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा नैथि सान मैयानिफ्राय बे हाबाफारिया जागायदोंमोन। दिनै नैथि साननि गिबि हाबाफारि हिसाबै जोङो आर'ज मेथाइनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जोङो जागायबाय आरो आर'ज मेथाइनि उनाव जोङो आफादनि जे फिरफिलाया बर' हारिनि रैखाथि थामोनथा आरो दावगाथायनि मोनसे रड मेपखौ बानायनानै होदों। जे फिरफिलाया दिनै जे जोंनि सान्थौ आरो सानस्रि बर' हारिनि जिखिनि मोनसे माहारियारि बाद आरो मंगलारि हारिनि बियो मोनसे जे जोंनि मोनसे सान्थौ आरो सानस्रिया हाबनानै दङ। दा बे बाथ्राखौ जोङो जेब्लायबो जोङो मान होयो आरो सिबियो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफाद आरो बे आफादनि फिरफिला बेखौ दहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुश्री दिपेन बर' बिथाङा बिरहोबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंदों जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफोरा जायखिजाया मुहुर्तआवनो बा जायखिजाया थासारियावनो बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय खामानि मावलांनो दिनै आरोबाव थागथियारि जाबावदों। फैबाय थानाय समाव जेन बर' हारिया खुनु खैदां आरो खैफोद फैयोब्लाबो जेन खैफोदाव गोग्लैनो गोनां जाया, बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा सासे सांग्रां मावथि हिसाबै गसंथानो फैनो दिनै समायखिरा लादों। आरो दिनै बे बुब्लियाव जे जोङो हाबाफारि हिसाबै मुंख्लंफोरनि जिखिनि बिबार बावनाय, बड'फानो बिबार बावनाय आरो गेदेमा जोंनि सानसुमै बिथांमोन बा गेदेमा अलंबार जाय बिथांमोना रुंसारि जाबाय, जाय बिथांमोना मुंख्लं जाबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानैबो जोङो दिनै बिबार बावदों। बिथांमोना जोंनि इयुन थांनानै थानांगौनि थाखाय जोंनो माइलस्टोन दिनै होलांबाय। जोङो हाबा मावनांगौनि थाखाय जोंनो मोनसे रड मेप होलांबाय। जोङो दावगानांगौनि थाखाय जोंनो सान्थौ आरो सानस्रि होलांबाय। बेनि थाखाय गेदेमाफोरनि जोंनि बोसोन आरो गेदेमाफोरनि मोनसे सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंनांगौनि थाखाय बिथांमोनखौ जोङो मान होनांगोन, सिबिनांगोन आरो बिथांमोननि बोसोन आरो आखारखौ लानानै जोङो दावगालांनांगोन। नैबे जथुम्माया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मा, नाथाय जों बुंनो लुबैदों बे जथुम्मायानो बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय मोनसे जथुम्मा। फैबाय थानाय समाव बर' हारिया जेन जोंनि खौसेथियै जोङो दावगालांनो हायो। नैबे ओनसोलाव गोजोनै जोङो बर' हारि लोगोसे गुबुन हारिजों लोगोसे जोङो बोरै थानो हायो। बे ओनसोलाव रांखान्थिनि जौगानाय, सोलोंथाइनि जौगानाय, समाज जिखिनि मोनसे गुस्लायनाय आरो बे ओनसोलाव हारिमुनि मोनसे जौगानाय बेखौ जोङो लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों खामानि मावनो थाखाय दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों सावरायगोन आरो थांखि लागोन। आरो बे जथुम्मानि गेजेरजों जे जोंनि बिटिआर गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां बिनि पलिसि, बिनि स्ट्रेटेजि जोङो माबायदि जोङो दावगालांगोन, बेवहाय जोङो बे जथुम्मानि गेजेरजों जोङो थांखि लागोन। दा बेखायनो दिनै नैथि बुब्लि समाव, नैथि सानाव आङो बेखौनो बुंदों जे फैबाय थानाय समाव बर' हारिनि रैखाथि थामोनथानि थाखाय मावनो गोनां हाबाफारिफोरनि बेवहाय मोनसे थांखि फैगोन। थारैनो बे थांखिखौ जोङो फैबाय थानाय समाव मावफुंनो हायोब्ला आरोबाव बर' हारिया दावगालांनो थाखाय आरोबाव मोनसे गोरलै जागोन होननानै आङो सानो। दा बेखायनो बे जथुम्माखौ जायफोर मदद खालामदों, जायफोर हेफाजाब खालामदों आरो जायफोर दिनै मदद खालामनानै बाहागो लाफैदों बिथांमोननो आं रोजा रोजा साबायखर बावदों। दिनै गोबां हाबाफारि बेबायदि दंबावो जे इडुकेसननि सायाव बेबायदि मोनसे सेमिनार दङ आरो जोंहा एन्टारप्रेनियर बेनि थाखाय स्पेसियेल बेबायदि मोनसे प्रग्राम दङ आरो मोनायाव आरो बेबायदि जोंनि डेलिगेट सेसन दङ। बे हाबाफारिफोरखौ जोङो जाफुंहोनो जोङो नाजादों आरो गाबोन गेवलां मेल दङ। जि गेवलां मेलाव जोङो मैखोम बेवहाय 1 लाख 1.5 लाखसो रायजो राजा बाहागो लानायनि गेजेरजों जे जोंनि बर' हारिनि आथिखालनि थासारि, बर' हारिनि इयुनाव दावगालांनायनि जिखिनि मावनो गोनां आरो बिटिआर गोरोबथानि बबे दफाफोरा मावफुंजाखो आरो बबे दफाफोरा आद्रा दंबावो, बै बाथ्राफोरखौ लानानै गाबोन गेवलां मेलाव जोंनि आलासिफोरनि बिबुंथिनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनगोन। दा बेखायनो लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। गोजोन्थों। सोर बाहागो लागोन गाबोननि हाबाफारियाव? गाबोननि हाबाफारियाव जोंना सिद' कानु मुर्मु इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर मानगोनां सनाझारिया बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। आरो बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै जोंना आसामनिनो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां
बिथाङा बाहागो लागोन आरो जल'खा आलासि महरै बेवहाय जोंना बिटिआरनिनो CEM बुंथिगिरि मुसुर बिस्वजित दैमारि मानगोनां बिथाङाबो बाहागो लागोन आरो जोंनि मन्थ्रि मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथां बाहागो लागोन आरो बेबायदि जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि बान्था मोनगिरि बिथांमोन एकाडेमिसियान बिथांमोन आरो जोंनि माने आगुनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो दिनै बाहागो लानो थाखाय जोङो खावलायदों आरो बिथांमोना बाहागो लानो थागथियारि जानानै दङ दा बेखायनो आङो रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ आङो खावलायगोन जे गाबोननि हाबाफारिखौ जाफुंहोनायाव जेन नोंथांमोनाबो मदद खालामो मानो होनोबा बिथांमोना जे जोंनि फैबाय थानाय समाव माबोरै जोङो हाबा मावलांनांगोन बैफोरनि बिथिङै बिथांमोना बिबुंथि लाखिलांगोन बेखायनो गाबोननि दिनखौ जोङो नेनानै दङ गोजोन्थों